ओं पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो ओं ओं विश्वरूपं हरिणं जाद विदुषं परायणं ज्योतिरेकं तपन्तं स्रस्ररश्मि चतुर्धावतमा नो प्राणो प्रजानां मोदयति एषो सूर्य ओं तत्सवितु वरेण्यं भर्ग देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् ओं पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो ओं सत्यमेव जयते नानृत्यम् ओं पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमो ओं सयतनि बोसोन बायदियै सयत बध बिना गियान नाय गियान बिना सान्थि नाय होनदों जों माब्लाबाबो सयतखौ मोनदाङागौमानि गियानखौ मोना गियान मोनाबा सान्थिबो मोना होनदों बिनि गुबै रावा जाय सयत बेयो सयतआसो सयतखौ सिनायहोयो होनदों ओंखायनो जों सयतनि खाथियाव गावखौ शरणागत खालामनांगोन होनदों आइमोन बाबामोन शरणागत खालामागौमानि बियो बिनि आथिङाव गंग्लायागौमानि बियो जोंनो गियानखौ होनाय नङा होनदों बिनि आथिङाव गंग्लायनाय मानि सामफ्रामबो उपासना खालामनाय बिनि गुबै कर्मखौ मावनाय इसोरजों अनजानाय कर्मखौ मावनायानो इसोरनाव शरणागत जानाय होनदों ओंखायनो ओं ईश्वरेर प्रीत्यर्थ अर्थे चित्त शुद्धिर निमित्ते शास्त्रे जगौति बिधि होनखादों इसोरजों अनजानो गोरबोखौ गोग्गो खालामनो थाखाय शास्त्रआव होनदों मा शास्त्र बेलाय शास्त्र होननाय लोगो लोगो बेद शास्त्र होनदों बेद शास्त्रआव इसोरजों अनजानाय कर्म मावनो थाखायनो नैबे जग कर्मखौ बोसोन होदों होनदों आरो इसोरजों अनजानो गोरबोखौ गोग्गो खालामनो थाखाय एकमात्र जगआवथिनि गोनांथि होनदों बेद उपनिषदनि रावसो बे आइमोन बाबामोन एक नाम्बारावनो दङ बे मन्त्रआ जगआवथिखौ जों मानो होनांगौ जगआ मा ओं अग्नि मिले पुरुहित होनखादों अरासो गुबै पुरुहित होनदों पुरु मानि जगत मुलुग संसारखौ होनदों हित मानि गाहाम लाखिग्रा अग्नि मिले पुरुहितं जगस्य देवं होनदों जगनि मोदायाबो बेनो होनदों जग मानि कर्मनि मोदायाबो बेनो होनदों जग होननाय लोगो लोगो फुंनिफ्राय मोनाजासिमाव जोङो मा खामानि मावो हर सान नैबेनो जग बेनो कर्म होनदों आइमोन बाबामोन ओंखायनो फार्माथि कर्म इसोर खुलुमनाय सामफ्रामबो इसोरजों अनजानाय कर्म निथआवथि होनदों बेखौ जोङो होग्रोथारनांगोन बेखौ फार्माथिकआव दोनदों ओंखायनो ओमफ्राय बेबहारिक फुंनिफ्राय मोनाजासिम हर सान जोङो जेरै साख्रि मावनाय खामानि मावनाय अनेक ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय लानानै गासिबो मोखां सुनाय गासिबो खिनाय हासुनाय हर सान जोङो मा मावो गिदिर गिदिर डक्टर खामानि मावनाय इन्जिनियार खामानि मावनाय एयारप्लेन सालायनाय गारि मटर सालायनाय बिजनेस मावनाय मुलुगाव जेसेबां कर्म दं नैबेनि फार्माथि कर्मखौ लाफानानै माव होनदों आइमोन बाबामोन मानो होननानै बुङोब्ला इसोरजों अनजानाय कर्मखौ मावबासो इसोरा गासिबो खामानिखौ साक्सेसफुल खालायनानै होयो होनदों बिनि उल्था मावबानो जोङो फिथाइ गैया होनदों ओंखायनोथ' दसेनि थाखायल' दसेनो मोजां दसेनो गाज्रि गिदिर गोलाव लेखा गोरों गोरोंबाबो रावबो गियानखौनो मोनाखै दासिमबो गियान मानि मा ईश्वरेर गियान ब्रह्म बिद्या होनदों
आत्माखौ सिनायनो हानाय बिद्दा होनदों। जों आत्माखौ सिनायनो हानायासो गुबै गियानखौ मोननाय आइमोन बाबामोन। आत्मबोध जानो हानायासो जों आत्माखौ सिनायनो हायैनि थाखायनो सोरांबानो दाउ बुथारनांगौ, ना बुथारनांगौ, मानसि बुथारनांगौ, सैमा बुथारनांगौ, अमा बुथारनांगौ, बोरमा बुथारनांगौ, मोसौ बुथारनांगौ, मैसो बुथारनांगौ, हाग्रा बंग्रायाव मा दं नागिरनानै बुथार लायनानै जानांगौ, गुदुङाव मा दं एल' एला नागिरनानै जाफैनांगौ, दै सिङाव मा दं लायै ना गुरनानै सारनानै हमनानै लायनानै जाफैनांगौ। नै इसोरा मानो सारा दुनियाखौ लानानै आबुं जादों? बिनि आबुं महरानो सारा दुनिया सरासर जिब जिबि मोस्रोमनिफ्राय मैदेरसिमखौ लानानै आबुं जानानै दं आइमोन बाबामोन। सोरजिजानाय मानि गासिखौबो लानानैसो बियो आबुं, नङाबा बे मोनसेल' सक्तिसो आइमोन बाबामोन। ओंखायनो मा होनदों इंराजियाव साम एलिमेन्टस काइन्ड अफ पावार्स होनदों बेखौ। बे मोनसे गोहोनि बिगोमासो होनदों। बेखौ गथायै मोनदाङा, बेखौ डाइरेक्ट नुनो मोना, गियानजोंसो बेखौ मोनदाङो, गथा नुनायजों बेखौ मोनदाङा होनदों। ओंखायनो इसोर पर ब्रह्मआ खारन सुक्ष्म स्थुल रुपै मुलुगाव गोसारनानै दं होनदों। जेरै खारन होननानै बुङोब्ला बे जोंनाव सृष्टिनि आगोल बहा दङमोन? खारन रुपै पर ब्रह्म जथिनावनो दंखायोमोन। दा जोंनाव बिमानाव जोङो सुक्ष्म रुपै बे प्रेगनेन्ट टाइमखौनो सुक्ष्म होनदों आइमोन बाबामोन। जों बेखौ मारै प्रेगनेन्ट जादों जों बेखौ मोनदाङा, नुनोबो मोना मोनदाङाबो, खिन्थु आन्दाज खालामनो हायो आरो। बे सुक्ष्म गियानसो बेयो, आन्दाज खालामनो हायो, माने आइडिया मोनदाङो बेखौ। जेनेबा साइन्सनि दारै जों बेखौ मोनदांबाय, पर ब्रह्मनि दारै बेबो मोनदांथि गियानखौ होबासो बिनि गियानखौ मोनो होनदों। बोरै बिमानि गोरबोआव जोङो थाफैखो? सारा दुनियानि बिमानि गोरबोनिफ्राय जन्म जाजोबनायसो। बेखौनो जों बिमाखौनो सिनायबावा, बिमायादि सोर, मानो बिमा महर जादों इसोरा, बेखौ जेबो मोनदाङा। ओमफ्राय बिमानि गोरबोआव थाफैनानै इसोर पर ब्रह्मआनो खारन रुपै बिफानिफ्राय फैनानै सुक्ष्म रुपै बिमानाव स्थुल रुपै नै साफा साफा मानसि उजिजोब्बाय जों। सैमाया सैमानि दारै गथा सैमा महर जाबाय, मावजिनि दारै गथा मावजि महर जाबाय, मानसिनि दारै मानसि गथा महर मोनबाय हनै। होमबा बे सासे इसोरानो सारा दुनियाखौ गावनो गासिबो जिब जुनार महर लानानै, दंफां लाइफां महर लानानै, दंफां लाइफांनि दारै दंफांखौ सृष्टि खालामदों, मानसिनि दारै मानसिखौ सृष्टि खालामदों, सैमा अमा जिब जुनारनि दारै जिब जुनारखौ सृष्टि खालामदों। नै सृष्टि कर्तायाबो सासेल', जाहोग्रायाबो सासेल', लांग्रायाबो सासेल' होनदों। ओंखायनो बेखौ रिसि मुनिफ्रा अध्ययन खालामनानै ध्यान धारणा उपासनानि गेजेरजों इसोरनि मुङा अंनि अनगायै कार्जकरि जाया होनदों आइमोन बाबामोन। ओंखायनो गीतानि श्लकफ्राव सिगाङाव मोनसेबो अं गैयाना, बे अंखौ लाफानानै जों होननांगौ होनदों आरो। बेखौ जोंनो बार बार बोसोनगिरिनि बोसोन बायदियै बाबा गिदिरा जोंनो खिन्थालांखाबाय। जोङो बेखौ मानिनानै सोलिनांगोन होनदों। जेरै अं गैया, सहजगा प्रजा सृष्टाल' लिरनाय दं गीतायाव। बेखौ अं लागायनानै अं सहजगा प्रजा सृष्टा पुरुबास अनेन प्रस बिसदम एसखा मुदुक होनखाबाय। अंआथ' इसोरनि मुंखा, जोबनो गैयै इसोरनि मुं, अनजानाय मुं, श्रेष्ठ मुं, साबसिन मुं होनखादों। अं होननाय लोगो लोगो अर अखाफोर सान होननायसो जाखादों। सारा दुनियाया सुर्य नारायणनि बेंखनजोंसो गासिबो सिथाबनानै मिसिनानै दंखायोमोन होनदों। प्रकाश जानानैसो जोङो आलदा आलदा महर मोनफैदों, आरो थैनानै थांबाबो जोङो बेजोंनो गोरोबफैफिनगोन। ओंखायनो स्थित होनदों आरो जोङो
बेजोंनो फैदों बेनावनो जों थाहैफिनगोन बेखौनो समादिना बुंबाय समानै गोरोबहैफिनजोबगोन जों बिनिफ्रायनो फैदों बेजोंनो जोङो जा सानसे दं बेनो जोंजों दंगासिनो दं मारै दं जोंनि देहायाव बिदुं रुबै दं बे 90 डिग्री टेम्पारेचार मेनटेन खालायनानै जोंखौ गोथाङै लाखियामोनबा जों बहाथो महर दंहायमोन बाबा मानसिफ्रा जिब जुनारफ्रा बे बिदुंनि दारैनो सारा मुलुगखौ इसोर खर' ब्रह्मआ हमथानानै दं होनदों बे सयथ'आ होनदों ओंखायनो सयथ'खौ जाहा से थाहा सयथ' जाहा केबल देखाय माथ्र' थाहाय मिथ्या होनदों बे थाबाय थानाय सयथ'आसो सानफ्रामबो थाबाय थानायासो सयथ' होनदों जाय थैलाय उजिलाय दं नै बेफोर मिथ्याजोब होनदों सयथ'आथ' थैयाना बेनो बे थाबाय थायो बिनि सक्तिया जामाबो जियाबो बेखौनो होनदों सोरजिनाय खांनाय लांनाय बिनि सक्तिया बे मोनथामा जोबनो गैया सानफ्रामबो सोरजियो सानफ्रामबो देरो लावो सानफ्रामबो गोजाम गोजामा थैयो दंफां लाइफां फिथाइ सामथाइफोरबायदि माब्लाबा नोङो जामाबाबो देरफुनायावनो जेरै फिथाइफ्रा एम्फौ अरनानै थैयो सिरियो जोंबो मानसिफ्राबो बेमार जायै जायै थैलागासिनो गासिबो एखेजोबसो आइमोन बाबामोन फिथाइ सामथाइजों जोंजों एखेसो मानो होनना बुङोबा इसोरा फांसे बिफां होनदों ओंखायनो जों बिनि गासैबो बिलाइ बिबार फिथाइसो होनदों जेरै दंफाङा थाबाय थायो फिथाइ सामथाइ बिबार बिलाइया गोदान गोदान थाबाय थायो गोदान गोदान सिरियो गोदान गोदान गोजाम गोजामा सिरियो गोदान गोदाना खिलिबाय थायो बोसोरै फिथाइ थायबाय थायो जेरै खान्थाल बिफां थाइजौ बिफां जों बोसोरै मोनजाया होमबा नै बेफोरबायदिसो मानसियाबो गोजाम गोजामा थाङो गोदान गोदान नाजन उत्पन्न जाबाय थायो सानफ्रामबो देरो लावो समाय गैयैयावनो दंफां फिथाइ सामथाइ बायदि जोंबो बेमार जायै जायै थैयो बयनाबो एखेजोबसो होनदों ओंखायनो सारा दुनियाया जाग्रा आदारजोंसो सोरजिजादों होनदों गितायाव जाग्रा आदारा बबेनिफ्राय फैदों अन्नाद भबन्ति भुतानि पुरजन्नाथ अन्न सम्भव होनखाबाय गासिबो सारा दुनिया सरासर जिब जिबियानो जाग्रा आदारनिफ्रायसो सृष्टि जादों होनदों जाग्रा आदारा बबेनिफ्राय सृष्टि जादों अन्नाद भबन्ति भुतानि पुरजन्नाथ अन्न सम्भव जग भबन्ति पुरजन्नाथ जग कर्म सुमुद भवम होनबाय बे जाग्रा आदारा जोमैबा अखानिफ्राय सृष्टि जादों बेरखांदों उत्पन्न जादों होनदों आरो जोमैबा अखाया बबेनिफ्राय सृष्टि जादों जग कर्मनिफ्राय बेरखांदों होनदों जग कर्मआ बबेनिफ्राय फैदों अक्षरम सुमुद भवम जामख'रोङै पर ब्रह्म जति स्वरुप सुर्य नारायण साननिफ्रायसो बे जग कर्मआ फैदों बैदिक कर्म होनदों ओंखायनो सृष्टिनि रहस्य बियो पर ब्रह्मआनो सारा दुनियाखौ बे गावनो कर्मनि दारैसो जगनि दारैसो सृष्टि खालामदों आइमोन बाबामोन आलदा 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 जिबिनि महर लादों गावनो बेरखांदों होनदों कर्मनि दारैनो गासिबो बियो सुक्ष्म बिसय आयदाथिक रावजोबसो आइमोन बाबामोन बेखौ गियान मोनाबा सुक्ष्म गियान बिना गियान हयना सयथ'बद बिना गियान हयना होनखादों ओंखायनो गियान बिना सान्ति नाय होनखादों गियानखौ मोनागौ मानि नंगौ नङाखौ मानि मोनथियागौ मानि जेबो मोनदाङा होनदों ओंखायनो आरो पर ब्रह्मआनो जामख'रोङै इसोरा सारा मुलुगाव सयथ'आ बेरखांनानै हाबजोबनानै दंखायो होनदों सोरजिनानै गावनो हाबजोबनानै गोसारनानै दंखायो खारन रुबै बेयो सारा दुनियायाव गोसारनानै दंखायो लैथोमा बायदि होनदों ओंखायनो जेरै नाफ्रा दैयाव थानानै थादों बायदि मोना दैयाव जोंबो अरनि सायावसो दं आइमोन बाबामोन जों बियो खारन रुबै सुक्ष्म रुबै सिथुर महर जादों होननायालाय माथो बे सुक्ष्मआनो अग्नि बेनो बिदुं होनदों जों बेखौ मोनथिनांगोन आरो बे नुथारनायखौनो सिथुर होनबाय जेरै जोङो जन्म जानानै मानसि महर मोनबाय नै बेनो सिथुर आइमोन बाबामोन गथा महर मोनबाय बयबो
सैमा महर मावजि महर सरासर जिब जिबिनि महर होनदों। ओमफ्राय दा जोङो बेखौ बिसार खालामनांगौबा आमि के होनदों। आं सोर खथाय थाके आसि आसि आं बबेनिफ्राय फैदों बबेबा मोनसे जायगानिफ्रायथ' आं फैदोंना जन्म जादोंना बे जन्म जाहोग्राया सोर जाग्राया सोर नै बेबायदि आरो फैनानै आंहा मा मावनांगौ दं खथाय जायथे हबे आं आरो उनाव बबेयाव थांफिननांगौ गोनां जागोन होनदों। सारा दुनियानो जों मोनसे सेन्टारनिफ्राय फैदों बेनो जाहैदों पुर्ण परब्रह्म ज्यतिस्वर सुर्य नारायण सान। सारा मुलुगानो सुर्य नारायण साननि फिसाजोबसो आयनुबाबामोन। जों मानो आलादा आलादा साननानै आलादा आलादा सम्प्रदाय लानानै दावराव दावसि जालायबाय थानांगौ जाखो। राव भाषायानो गावबागाव बानायनानै लाफैजोबनायसो। इसोराथ' नों हारसा जा नों बर' जा नों सावथाल जा नों गार' जा नों राभा जा नोङो निग्र' जा होननानै जोंखौ सोरजियाखैना। हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान जा होननानै इसोरा बेबायदि सोरजियाखैना। बियो एखेयैनो बयखौबो सोरजिदों। सोरजिनानै बयनोबो खोमा मेगन गन्थं आथिं आखाइ नुनाय खोनानाय गासिबो सालाय सुलाय खिग्रा हासुग्रा खोमोन खर' गासिखौबो एखे दाजोबदों माथो एखेसो नुयो माथो। जोङो नायोबा सासे मानसिखौनो हमनानै लादो बिनि महरजों सारा दुनियानि महरजों नायदो महरा आलदा आलदाबाबो बे आथिं आखाइ खोमा गन्थं मेगन खर'आ खानाया एखेजोब। माया आलादा जाखो आइमोन बाबामोन होमबा जोंसो बानायदों बेखौ। जों बेबायदि बानायनानै मालाबाबो सयथ'खौ बध जाया होनदों। जों सयथ'खौ सिनायनांगौब्ला जोंहा बिसार थानांगोन होनदों। ओंखायनो बिसारे बस्तुबधे गियान गियानेर सान्थि होनदों। नोंसोरो ज' जानानै नंगौ नङाखौ सायख' रायलाय होनदों परमहंस बाबाया जोंखौ। आरो नोंसोरनि दारै जायाबा आंनिखौ खोनासं होननानै सारा मुलुगनि मानसिफोरनोनो बियो प्रसार खालामनानै खिथालांजोबदों। मानसि माथ्र'नोनो हिन्दु मुस्लिम ख्रिस्टियान गैया इसोरनि खाथियाव मानसि माथ्र मनुष्य जाति सनातन धर्मसो ओंखारदों। ओंखायनो बे सयथ' धर्मआ सयथ' खर्मआ सामफ्रामबो निथ'आवथि होनाय खर्मआ बे मानसि जाथिनि गुदि धर्म होनदों। ओंखायनो बेखौ आंनि नोंनि बर'नि हारसानि होननानै बुंलायबाय थाबा जागोन। नों ख्रिस्टान आं हिन्दु नों मुस्लिम नोंना जायो आंना जाया होनलायबाय थायो। होमबा परब्रह्मआ ब्रह्मनि महर लादों होननाय लोगो लोगो नायदो हा दै बार अर अख्रां अखाफोर सान बे सातथाजोंनो बियो सारा दुनियाखौ गथा नुनो मोननाय इसोरनि देहा बे सातथायानो। बिनि अनगायै बे सातथानि अनगायै मोदाय गैया होनदों आइमोन बाबामोन। बे साननि सक्ति जथि मोदायनिफ्रायनो सान मोदाय अख्रां बिनिफ्रायनो अखाफोर मोदाय अखाफोरनिफ्राय अख्रां मोदाय अख्रांनिफ्राय अर मोदाय अरनिफ्राय बार मोदाय बारनिफ्राय दै मोदाय दैनिफ्राय हा मोदायनो। बे सातथानि अनगायै मुलुगाव रावबो गथिथ' गैया होनदों। बे मोनसेजोंनो दाजानाय बे सातथाबाबो बे मोनसे सक्तिनि दारै बे सातथा महर जादों सारा दुनियाखौ सृष्टि खालामनो थाखाय परब्रह्मआ होनदों। बेदावथ' उपनिषदावथ' नोङो गुदि खिथाजोबनाय दं आइमोन बाबामोन। जोङो बेखौ गासिखौबो जोङो बुंजोबनो हाया। बेखौ जों फरायबानो गावबा गावनि गियानजों मोनदाङो आरो बुंनानैबो मोनथिनो हानाय राव नङा आइमोन बाबामोन इसोरनि बायख'आ। ओंखायनो जोङो जेसे दिन अहंखार अभिमानाव थाबाय थागोन आं ख्रिस्टान आं मुस्लिम आं हिन्दु आं ब्रह्म होननानै जों बुंलायबाय थागोन एसे दिन सयथ'आ बहुद दुर सलिया जानोसो होनो। जोङो हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान ज' जानानै बे निथ'आवथि जयग'खौ सानफ्रामबो होनानै परमहंस बाबाया जोंनो गावनो खर्मखौ मावनानै भक्तफोरनि गेजेराव खिथालांदों आइमोन बाबामोन। सारा दुनियाव दावबायजोबदों रावबो मानसिफ्रा लायाखै। ओंखायनो बियो बुंनांदों दावबायनानै फैबाबो रावबो खोनासङैनि थाखायनो मुलुग बासि खाने देन्ना होनबावबाय बियो गिलु फालुनो।
जोबनायाव इसोरनि अननायजों इसोरनि प्रेरणाजों गुरुदेव कालिचरण बाबाया जाथिनि लेथ्रा सोलिनाय खस्थ' मोननाय बेमार आजारजों डायरिया जानानै थैनाय बेफोरखौ माने गाबखांबाय थानानै मा राहायै मानसिफोरखौ मोजाङै लाखिनो हागोन बारखौ सोदांनो हागोन मानि थाखाय बेबायदि लेथ्रा जाखो मानि थाखाय बेबायदि दुखु मोनखो मानि थाखाय बेबायदि खस्थ' मोनबाय थाखो अगियान जाबाय थाखो जेबो मोनथियै मानबथा बै समाव जेबो गैया नै बेबायदि जाहा थाहा सोलिनाय गेल गेल सोलिनाय नै बेखौ बियो लानानै गावनो सामफ्रामबो बिफायानो बाथौ धर्मखासोमोन ना 8था ना बिसिबांबा दंखायोमोननो मोदायानो गेटआवबो मानै थालायलायनाय होमबा बेखौ बियो मानो दिनै सयथ धर्मखौ परमहंसनिफ्राय लाबोनानै जग धर्म मावनायखौ मानसिनि गेजेराव होफैजेनखो आइमोन बाबामोन होफैदों बियो बयनिबो गेजेराव होफैदों जयग'आथ' अराथ' नोंनि आंनि नङाना सारा दुनियानिसो जों बेखौ ओरैनो गियानजों मोनदांखायो अरखौ सानफ्रामबो बाहायो अराव गोथाव गोदै मिलौनाय मोदोमनाय मुवा होबानो बारनि मैलाया खारो होनखाबाय फिथाइ सामथाइया गोग्गो गोथार जायो बे बारखौलाय सारा दुनियानो मोनखायोना दैखौलाय अर अख्रां अखाफोर सानखौलाय बे अराव आहुति होबानो बे 7थानि फुजा जायो होनदों आइमोन बाबामोन होमबा बे अराव आहुति 7थानि फुजा जाबानो मुलुगनि फुजा जायो होनखाबाय होमबा बे खौथि मोदायनि मादाव 1 नाम्बार मोदाया अर होननानै बुंखाबाय ओंखायनो अग्नि मिले पुरहितम जगस देवम रितिस दं होनबाय अरानो गुबै पुरहित होनखाबाय ओंखायनो पथार पुरहित जगस देवम कर्मनि मोदायाबो बिनो होनदों अरनि अनगायै सारा मुलुगाव जेबो कर्मआनो जायाखै जानायबो नङा कारेन्ट गैयाबानो खामानिखौनो मावा माथो न' लुनाय लामा बानायनाय ओरैनो थालाबायो होमबा बे कारेन्टआ अर नङा नामा ओंखायनो बे 7थाया जोंजों बाहायजाग्रा बे 7थायानो जोंनि देहायाव जोङो मिक्स जानानै दंजोबखायो सारा दुनियानो बे 7थाजों दाजानाय होनदों आइमोन बाबामोन ओंखायनो बे जगनि कर्मनि मोदायाबो बेनो होनदों जगसदेबन रितिजम रितिक माने अन्तरात्मा सारा दुनियानि मानसिया मा खालामदों मा मावदों बे दुनियाखौनो मोनथिजोबो जोंहालाय गावखौनो गाव मा सानदों मा मादों बोरै जानांगौ बोरै दैदेननांगौ बेखौनो जों आन्दायबाय थायो नङैखौसो नंगौ साननानै जोङो कर्म मावनायनि थाखाय मानसिजों मानसि जोबनायाव जिबि हिंसा खालामनायनि थाखायनो जोङो बेबायदि दुखु खस्थ' आइमोन बाबामोन ओंखायनो होनखाबाय रितिजम हथारम रत्न दाथम होनबाय ओमफ्राय बे हथाफ्रा जगआवथि होग्राफ्रा सानफ्रामबो रत्नखौ मोनो होनदों गुबै दोहोनखौ मोनो होनदों थारमानि आत्मबोध जानो हायो होनदों जोबनायाव खुलुमजाग्रा मोदायानो आत्मायासो ओंखायनो अराव आहुति होनाय जिबि गोथांनो जाहोनायासो प्रकृति इसोरनि फुजा होनदों बिनि उल्था मावबानो इसोरनि उल्था मावगोन दुखु खस्थ' मोनबाय थागोन होनदों आइमोन बाबामोन ओंखायनो जोङो सारा दुनियानो सोरजिग्रायाबो जथियानो सोरजिजाग्रायाबो जथियानो ओंखाय राननानै हैग्रायाबो बे जथियानो जोंनि कर्म मावनायखौ खोन्थाहैग्रायाबो खोन्थाजाग्रा खोनासंग्रायाबो बेनो बेबायदि आरो ओंखायनो सारा दुनियाखौ परब्रह्मआ मोनसे सक्तिजोंनो दादों होननानै जों मोनदाङाखै आइमोन बाबामोन जों गुबै कर्मखौ दासिमबो मावनो रोङाखै नालाय होमबा बेखौनो जोङो सम्पति होनदों सम्पति ओंखायनो एकमात्र पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप सार बुस्थु संगे आसेन संगे थाकेन संगे सलिया जान होनखादों बे एकमात्र ज्योतियानो बयखौबो गावनो सोरजिनानै गावनो फैफादों गावनो थाफादों गावनो महर लादों होनदों आरो बे थांबानो जों गैया होनदों बेनो थाङो बेनो थाबाय थायो बेनो फैबाय थायो होनदों आरो बेनो जन्म जायो बेनो फेदेरो फोलावो जाहोनानै नै सम जाबा बेनो लाङो होनदों आइमोन बाबामोन ओंखायनो इसोरा सासेल' होनदों होमबा जोङो
एसे मोजां मोजां रावखौ खोनाब्लाबो एसेबो मोनथिया मानि थाखाय मोनथिया आइमोन बाबामोन जाहोना बेनो जोङो सयथ'नि रावखौ दासिमबो जों नागिराखै खोनासङाखै ओंखायनो जों मोनाखै होनदों आइमोन बाबामोन ओंखायनो बेयाव होनदों आङो नैबे सिरिनिखौ फरायनानै दोनसै आइमोन बाबामोन लके सयथ' साहेना होनदों मानसिफ्रा सैथोखौ नागिरा এই জন্য সৈত দুর্লভ होनदों ओंखायनो सयथ'खौ मोननो गैया होनदों অতএব সকলের শান্ত ও গম্ভীরভাবে পরমেশ্বরের অনুগত হইয়া सयथ' জানেতে প্রভুতুর হন होनदों ओंखायनो जोङो गोथौ गोरबोजों सान्थ' गम्भीर भाबै गोरबोजों बेखौ जोङो सयथ'खौ मोनथिनो नागिरनांगौ होनदों आरो जों बेखौ नागिराबा मोना नागिरबासो मोनो ओंखायनो बिसाराया बुस्थुबोध गियान शान्ति होनदों जेसे दिन जों बिसारजों सहैनो हाया एसे दिन जों बेखौ मोनदाङा आरो बेखौ मोनदाङाबा रावबो शान्ति मोना होनदों जाहा से थाहा सयथ' जाहा केबल देखाय माथ्र' थाहाय मिथ्या होनखाबाय ओंखायनो এই যে নানা বিচিত্র পদার্থ দেখা যাইতেছে ইহারা পরস্পর ভিন্ন অপূর্ণ ব্রহ্ম ইহাদের হইতে ভিন্ন এই ভাব মিথ্যা होनखाबाय ओंखायनो एक पूर्णपर ब्रह्म ज्योतिस्वरूप सयथ' होनखादों जाहा से थाहा सयथ' जाहा केबल देखाय माथ्र' थाहाय मिथ्या होननाय लोगो लोगो एक पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप सयथ' बे पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप सुर्यनारायण सानासो सयथ' बिनिफ्रायनो मुलुगा बेरखांदों होनबाय नालाय बे गोमोबानो जों गैया बेखौनो जों आलादा आलादा मोदाय दं साननानै कल्पना खालामनानै खुलुमनायनि थाखाय आन्दायनाय अगियानाव गब्रायगासिनो दं दुखु खस्थ' मोनगासिनो दं फिजिकेलि मेन्टेलि होनदों ভিন্ন অপর সমস্তই মিথ্যা होनखाबाय एक पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सयथ' ভিন্ন অপর সমস্তই মিথ্যা होनबाय बिनि अनगायै परब्रह्म अनगायै गासिबो मिथ्याजोब थारमाने परिबर्तनशील थैलाय उजिलाय इसोराथ' उजियाबो थैयाबो ना बेनो बे थाबाय थानाय बिनि सक्तिया बेखौनो होननाय जादों आइमोन बाबामोन फैदो बयबो मुलुगनि आइ बाबामोन जोंखौ इसोर परब्रह्मआ आलादा आलादा दायाखै मोनसेल' जात मानसि दादों जानानै सैमा अमायासोमोन मानसिया मारै जात जाखो जों बेबायदि आलादा आलादा साननानै इसोरनि उल्था कर्म मावनायखायनो बिमा बिफानि बोसोनखौ जों मानियैखायनो मुलुगाव बेबायदि निकृष्ट गथना गथिगासिनो दङ जोङो सयथ' लामाजों बयबो आगान सुरदिनि परमहंस बाबानि निर्देश बायदियै सलियागौमानि जों सयथ' लामाखौ मोना इसोरखौबो मोननो हाया सुख सान्तिखौ मोननो हानाय नङा होनदों आइमोन बाबामोन बिनिखायनो फैदो जोंखौ परमहंस बाबाया मानसि मात्र सनातन धर्मआ बेनो होननानै बे जयग कर्मखौ मावनो थाखाय नित्य आवथिखौ बयबो न'खर मावनो थाखाय बोसोन होलांखादों बेखौ जोङो बयबो मावलायदिनि लोगोसे बिश्व ब्रह्माण्ड मुलुगखौ गावजों लोगोसे साखोन सिखोन लाखि होनदों आरो जोङो बयबो जब देहेन खालाम होनदों आरो इसोरखौ मोनदांनो थाखायनो गावनावनो इसोरखौ नागिर अं सोदोबजों होननानै बोसोन होलांखाबाय बिनि अनगायै जोंहा जेबो कर्म मावनांगौ गैया बेखौनो बुंनानै आं फोजोबथ'बाय आइमोन बाबामोन ओं शान्ति ओं शान्ति ओं शान्ति ओं जहिरा नमेनो भुइस्तां ते नमो अक्तिम विधिम ओं पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमो ओं